फासो जों कायसा तामाहिने प्रेस मिट खायो प्रेस कॉन्फ्रेंस खायो कुमारी मदतिरिवा ओ जागाव आफरो कुथुं फायगा ब्राव आनी एगेसियो नोंतानि अमथै सा नोंतानि अमथै खायना नां आनो सोंफायो आं तो और कोई बने एगेस कौसाया आं सावो चिनि मान थेने रेडी चिनि मान थेने जों खरांथि सानाय अब कौसे साबल ना आं ओ बिसिंते बरा चिनि लासिंगे जोंना दल नि से याकारि रेखा अब न के माने गई मैया अब न जिदिन बरा ओ कौन जिदिन रसाया हिंगाय बिस कांग आंदोलन कोटो सोले नाय लास्ट के नांगला गवर्नमेंट बाय कोन फाइल नांगला जों फाइल नालायना नांनाय मिया पुरा आं कायसा सामाने तो दूध का दूध पानी का पानी हिमाने अबनि काउथायबो आं सेबाय सुग्रु सानाय गुबै काउ साना थांगाय नरा जत मीडियान होइते गवर्नमेंट बो जत न साइमानो परिमल सारनि काहिनीबो साइमानो प्रसन्नजितनि काहिनीबो साइमानो अलेन्द्र सारनि काहिनीबो साइमानो अब सेबाय सुग्रु साना थांया आं बरा निनबो तोबो बरा अब काउ सामाने अब बेतालानो साया द इंगे ताई कायसा कोइना मो संगो तिनिंगे ब ओ कॉग्नो रसायनाना अंथो तोमो से बदिदिनो ओ कॉग्नो रसायनाया इंगाय दिस कांगो जतन सेबाय सुग्रु साइफैनाय गोबां मा होइदो कौथाय तंगो अब नां अथ शेयर खायना थांया अब नखंनि मेकअप से अब चिनि नखंनि काउप से बरा सामाने चिनि दलिया हिंथाने कारण से अब काउकिस से ताबु पेपलाई पायो नंनि बरो अंग तंग बाहायते नंनि बरोनो सिनिया अंग अब बेतालानो साया कलायना सपन देवर माबो उरिनि बरक सिबले बैसमनि देवर माबो उरिनि बरक से ओंया रे आंबो उरिनि बरक से भवेंद्र रि आं टीटीएम नि बरक से अब आं निजेर बाइक थां कौगलाय त्रिपुरा आं परिमलनि बरक राजेश देवरा परिमलनि बरक राजेश देवरा परिमल हिंनाय थांनाय बरक एकई केस पार्टना बना बसे ताबो सिनिंगले आइगा अब बो जागा सकना द गासै तुनि न अमनि तुइन आं जत कौ कसाना मसं लुकुरगनो जे जों 27 तारिख बरक जमायनाय 27 तारिख नि होइते जों बरक जमायनाय 28 तारिख जों आसुगनाय अर लाइमानाय एम्बुलेंस गाड़ी लाइमानाय फायर सार्भिस लाइमानाय एरपरे इमरजेंसी गाड़ी लाइमानाय काइलेबारि गाड़ी लाइमानाय जों ताई केबो जागा जों कागज राना थांया जे जरा जों 18 तारिख साखलाय जानो जेदिन सिनि समस्या समाज सिनि जे जरा समस्या तमन अब समाधान होया जों हायना हाय आसो फिनाय जों खाजक दङ अब कसारो आबोदि कसारो 28 तारिख कसारो तुमनो मंत्री विकास कॉल खाइनाय मीटिंग फाइदि ने रिंखे दाम खाइनाय मीटिंग फाइमानि बेयाव याबले स्किलेशन फराले मा खालायनाय पूरा स्किलेशन मा खालायनाय अब खाली मीटिंग ओ सगांफोराव थांगा सिनि जागाय जागाय विभिन्न रकम जागानि थांगा आनंद बाजारनि दङ ओ जागाव सामनु गोविंद बारि दङ विभिन्न रकम जागानि बरक दङ ओ जागाव जेंगागे ओ जे बस कांगो बन सिनायनो ताई को मंत्री फन फालिया नरक फालिया आं वाइसा पुरबो सामानि दङ जों जेहेतु सय रेफेसो जों बासाया हिमा जागान ओ जागा बाना विभिन्न रकम काउन्सिल साजाका आप तो बुफानो कायसा बतो एकजनी ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बिनि मान सन्मान जों निजेर जोंनारे साबनार नायना बिनि काउथैति नां रसाव आं ओ जागा बुजांना थाङो काउजांना थाङो आं का थांखि बिला थाङिया अबनि के बस कांगो कटर जबाङै थांसिनाय जबा कटरनो नखर सिनाय सिनि नांखायनो जों प्राणफोर रसिनाय जों का थांदों तांखासिनाय थांथों कोन सिनि लामा से करिखा जोंना दलनि बसिंदेबो साइरेखा अमा सिनि गुरुबिया एंगे ताय गवर्नमेंट अब साका अबनो अमैया एंगे जों साबना सानाय जों दा केबनो सानाय करे निजेनि बकासे अमदे खायला एंगे बोथाराव तामंसिना अवस्था अबने बरा जवाब नांथों अबनो बरा डायरेक्टली क्लियर बाबे सराय बरा जिदिनि ना होइते मीडियन बिसिंथि माने बरा साना नेंथ 28 तारिख नि प्रोग्राम जतन जों एकॉर्ड खालायो सिनि बरम गना प्रसन्नजित सर सिनि बरम गना परिमल सर सिनि बरम गना अलेन्द्र सर जतन जों बरा लीडर सिटुयै बरानि गेटार जतन थुंसा खायो मसम सा खायो जों आंदोलन खालायनानै नांनाय
ওরা কেবো যে জানাকে বড় তো দিদিনি সরকার বারজা বড় তো কাইসা বড় নি নাহার মুঙ্গু মানজাকবা বড় দিদিনি ফাইয়া ফানো যে জানাকে গেটার টংনাই যে জানাকে তাবু মানিয়া মানথাই সুতে মানিয়া টংনাই অবনো যতনে বড় কসাওই 28 তারিখनि প্রোগ্রাম মালাयनानै খাইনা नांनाय तोमों से बड़ा ओ कौ जिदिन साखलाई आइ गाय गाय ओ केसें कारिया बड़ा नि तंगनाय बड़ा सिनी जे जरा ऑटो दिन ताइबो काइसा नि कौ संगा थाइसिनि ताबो बड़ा ऑटो दिन तंखासं ऑटो दिन बड़ा जे जरा कौ रैथाङा विकास ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर ब कौ साइथाङो 2 दिन बिसि सिलेक्शन जे जरा सियारा आसो सिलेक्शन गायगन अब सिलेक्शन अंगनाय आफोर 2 दिन हिमा जाता कय मास काखा बड़ा कौन दिन अस्पट रखलाया सिपाही रौना जो तो गेटा रौना कौन बड़ा कैसा था ना कौ खाक्सम कौ सकलाया बड़ा सावो कैसा सका ओंगनाय नरक जोरा नासिंग तोंदी नंगनि मानथाय माननाय अब मांग सावो बुसला नायसिंचिनै चों ओके तो हामबाय एंगे ताइ कैसा दारा प्लीज ताइसे कौ खना गादे एंगे ताइ कैसा बरावनि ताबो सोंमुं गोबां आसायखा जे जाननाकि कौग्लाजिनि ग्रुप थांनाय अब आनि दलिया बराना बुर फाना रेडी बुगुई लाथा बायफानो बुई रेडी एर परे बराना जे फाना खलायदि अबो काइसा कौ आसाय जाक दं बरा हाइसेंबो क्वार्टर मानै जत गेटा सिनि मान गायगे जों तानि अबते खलाय दंनायबा सिनि ताबो हजार केस पायो तंको परिमलनि केस पादना सिनि बरम गना परिमल सारनि केस पादना सुदस तंको ताबुला सिनि केस पाया कसरामरि आंनि केस पाया तंको बरानि दल आब्र 8 जनानि केबोनि केस पाया तंको बरानि के ताम बरा सिनिया अबनिबो जवाब रना नांगानो आं केबोनि अगेन्स्ट हामया थाना थाया केबोनो आं ता खलायदि अब कौसाया सिनि मान थाइनि दैयो जोंनो जेखबानो रना नांनाय जिदिनि तंमोन से रिया गायगाय जोंनो बरमरा हाथाय कटर जों थैनि दैमा तो गुरुनाय अब काहे सिनि नाहार मुं दङ एंगे ताइ काइसा कौ सिनि सामुं जों जे खायफानो 27 तारिख जों जमायनाय 28 तारिख नि गायगे सिनि 7 तानि सिमि सिनि टाइम खामानि 7 तानि जरा तैयनि स्टार्ट अंथानाय सिनि एर परे ओ जागाव 7 तानि बिसिनि जरा तै गायगाय